दिनै जोङो गहपुर ओनसोला बिटिआरआव सोसनजानायनि उनाव जोङो गहपुर ओनसोलनि जेसेबांनाखि गामिफ्रा बिटिआर ओनसोलाव सोसनजाबाय दा बै ओनसोलफोरखौ नायनानै जोङो बुथ कमिटि दानानै होनायनि उनाव जोङो बुथ कमिटिनि साफ्रोमबो सोद्रोमाफोरखौ लानानै दिनै मोनसे बुथ सन्मिलन बेवहाय लानाय जादों। दा बेवहाय दिनैनि जे बुथ सन्मिलन बेवहाय नुनानै ओरैबायदि गोजोननाय मोनदों जे जोङो बुथ कमिटिनि सोद्रोमाफोरखौ लानानै जे सावरायनाय बे सावरायनाय हाबाफारियाव जोंनि गहपुर ओनसोलनि रायजो राजाफ्रा ओरैबायदि मोनसे गेदारिं बेवहाय जोङो नुनो मोनबाय जेराव जोङो मोनसे बेवहाय जोंनियाव गहपुराव 31टा बुथ केन्द्र दङ। बे 31टा बुथ केन्द्रनि गेजेरनिफ्राय जाय बेक्तिफ्रा जे बेवहाय बाहागो लाफैबाय बेखौ नुनानै माने गोसोआव मोनसे रंजाखांनाय, गोसोआव मोनसे बिराद मोनसे धौ बेखौ माने बेरखांदों। दा दिनैनि जि बुथ सन्मिलन बे बुथ सन्मिलननि गेजेरजोंनो आङो मोनसे बाथ्राखौ बेवहाय रोखा नुबाय, नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं बेखौनो फोरमायगोन जे जोंनि धनस्रि समस्तियाव, दा जोंनि गहपुर ओनसोला धनस्रि समस्तियाव जिहेतुके भट होगोन, बे धनस्रि समस्तियाव जोंनि गहपुर ओनसोलनि 17,800 माने 60टा जि भट बर'फोरनि भट, बे भटआ जोंनिया थारमाने 95% धनस्रि समस्तियाव इउपिपिएलनि जि बिजाथि बे बिजाथिना जेरैखिजाया थांगोन बेखौ दिनैनि जि हाबाफारि बे हाबाफारिनि गेजेरजों बेखौ दाथियै बुंनो हायो। जौगानायनि बाथ्रा बुङोब्ला जोङो गमामायैनो दिनै बिटिआर सरकारखौ जोङो बाख्नायनांगोन। जोङो बिटिआर ओनसोलाव सोसनजादोंसो, नाथाय जोङो गिबि खेबनि थाखाय फैबाय थानाय सेप्तेम्बर दानावसो जोङो भट होनो थांबाय थादों। बेनि सिगां जोंनि ओनसोलाव गहपुर ओनसोलाव गोबां बेबायदिनो जौगालु हाबाफारि जोंनियाव बियो जानो फैगासिनो दं। दा एग्जाम्पल हिसाबै जोंनियाव राजगड़ ओनसोलाव माने 1.5 कौटिनि जोंना बेवहाय माने गेस्ट हाउस बियो अलरेडि मावजानायनि लामायाव फैबाय। बेयो अलरेडि माने खामानि मावनायनि जि वर्क अर्डार लेटार बेयो अलरेडि जाबाय। दा बेबायदिनो दैमालुआव जोंना मोनसे फरायसालि, दैमालु गोजौ फरायसालि, बेवहाय जोङो बिटिआरनि चिफ बिथाङा थांनाय समाव 50 लाखनि जि मोनसे स्कुल बिल्डिंनि एनाउन्समेन्ट बेबो अलरेडि माने लुफुंजानायनि लामायाव फैबाय। आरो बेबायदिनो गोबां जोंनि जि माने गोजौ फरायसालिफोर, हाइ स्कुलफोर, भेन्सार फरायसालि, बे भेन्सार फरायसालिफ्राव बिथाङा 12 लाख राङै जि मोनसे पेकेज एनाउन्स खालामदोंमोन बे अलरेडि दा लुफुंजानायनि लामायाव बे गासिबो दंजोबसै। आरो बिनि अनगायैबो सुजित नार्जारि माने जोंनाव अडिट'रियाम बियो जोंनियाव हेलेम ओनसोलाव बियो 50 लाख रांनि बियो अलरेडि लुफुंजानायनि लामायाव। आरो बेबायदिनो जोंनियाव फिसा फिसा जि आसनिफोर, दा जायफोर गामिफ्रा जोंनि बिटिआर ओनसोलाव हाबबाय बेवहाय जोङो फिसा फिसा आसनिफोर बेबायदिनो होनानै जों खामानि मावनायनि जे लामा बेखौ जोङो दा लाबाय थादों। ससियेल मिडियायाव इउपिपिएलखौ गाज्रि बरनाम होगासिनो, बेखौथ' जोङो सोरबा ससियेल मिडियायाव बाथ्रा बुंनायनि गेजेरजों बा सोरबा सोंखारिनाय बे बाथ्राया माने नंखाय होननानै जोङो गासिबो रायजो राजाफ्रा जोङो माने मिथिखाजोबो। दिनैनि तारिखाव माने प्रमद बर' सरकारा 5 बोसोर जायैनि गेजेरावनो जिबायदि बिथिंखौ लानानै खामानि मावबाय, बे खामानिफोरखौ नाथाय थांनाय माने 2 बोसोर इन्टारिम आरो 15 बोसोर जि माने बिपिएफआ सरकार सालायबाय बै समाव बिथाङा जेबो मावनो हायाखै। दा दिनै जोङो नुदों थांनाय 17 बोसोर बैसोआव माने बिपिएफआ जेरैबायदि जौगालु खामानि मावनांगौमोन, इसुनि खामानि मावनांगौमोन, जाथि दानायनि बाथ्रा बुंनांगौमोन, सोलोंथाइनि माने बिथिङाव खामानि मावनांगौमोन, बिथाङा जेबो मावनो हायाखै। बिथाङा माथ्र माने थाखा फैसा खामायनाय, गिदिर गिदिर बिल्डिं लुनाय, बेयाव माने यां जेनेरेसनखौ माने जौ फाग्ला खालामनाय, दाइस गेलेग्रा खालामनाय, बेबायदि बिथिङावल' बिथाङा खामानि मावदों। जाथि दानायनि जि बिथिं, बै बिथिङाव जोंनि जेनेरेसनखौ माबायदि लांनांगौ, जेनेरेसननि थाखाय जोङो बबे बिथिंखौ नायनानै खामानि मावोब्ला जोंनि जेनेरेसना थिगै सोलिगोन, जों जाथि हिसाबै थांना थागोन, बिनि बिथिङाव बिथांखौ जोङो जेबो खामानि मावनाय नुवाखै।